आसि गुरेल नोंनि आसिफोरालाय आबै नोंनि गुसुथि नोंनि बिउटी पार्लराव अहाया मासाज खालामजानाया फेरेंगा सासे लेखा गोरों जानानै सासे आफादनि गेदेरमा दैदेनगिरि जानानै बिजामादै मोनबाय फिसौ मोनबाय रमान्टिक खन्थाइ बे आवरायनाया मालाबाबो बर' हारिनि थाखाय गनायथाव नङा खन्थाइ लिरनायनि सायाव बुंनांगौ जेबो गैया नाथाय जायफोर जोबथेसालियाव दं गेदेरमा दैदेनगिरि सिनियर जुनियर बिथांमोननि जानानै माने खन्थाइ लिरनो हायाखै जायफोर आर्मी पुलिसजों गावथार जानाय जायफोर वारेन्ट केसनि थाखाय हालाय हाफाय खारनो गोनां जानाय बिथांमोननि जानानै माने खन्थाइ लिरनो हायाखै सासे लेखा गोरों जानानै सासे आफादनि गेदेरमा दैदेनगिरि जानानै दिनैनि गोहो खुंथायाव सासे EM जानानै सासे लेखा गोरोङा रमान्टिक बे खन्थाइ लिरनाया बर' हारिनि थाखाय जोबोद लाजिथावना लिर दानि फरायसाफोरनि थुलुंगानि थाखाय लिर दानि बे सोलिबाय थानाय गुलाय गुजायनि सायाव लिर नाथाय रमान्टिक बिजामादै मोननानै फिसौ मोननानै लाजिया नों फेरेंगा लाजिया सार साहित्यनि मानसि फैदोंमोनलै सार खन्थाइगिरिफोर फैदोंमोनलै जुदि हिनजाव मानसिया चेयारमेन जानो मोनोब्ला जों हौवाफ्राबो नार्स जानो मोननांगौ रिजार्भेसन नांगौ जोंनोबो नार्स जानो मोननायनि आरो बैराथि जानायनि हागोन ना होनो नोंबोथ' एसेल' समायना नंखाया फाग्लिया सानै फिसानि बिमाब्लाबो फिसाइ गोनां बायदि नुखाया बिखायाव नायबोला फागुन मोनलायलायो खावलाय बिलिरबोला दुफां नांलायो मा बुङा नोंनिनाव मानो महर गोसाफ्राल' फैबाय थायो मा महर मोजां मा महर गाज्रि आं चेयारमेन नालाय आंनियाव महर मोजां फैगोन महर गाज्रिया फैगोन बेवहाय नोंहा मानो खर' सानांगौ जाखो बहा गाज्रिया फैखो नोंनियावलाय न' मोननाय मानि गासिबो साफा हिनजाव गोनां हौवाफ्राल' मोनदों बै गेन्द्राया मानो मोनाखै बिनि हिनजाव महर गैयिखाय बुरबक बिहा आइडि नाम्बारानो गैया आं बिनो माबोरै न' होनांगौ जाखो भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय फेरेंगानि खन्थाइखौ रमान्टिक नाथाय आं फेरेंगाखौ आं खावलायो हायोबा गुफुर हालामनि आलुपारा गामियाव 6 जन बिब' बिनानावा गामि दरसे हारसाफोरखौ नायगोमो होदों जोबोद बाख्नायथाव गुफुर हालामनि आलुपारा गामिनि बिब' बिनानाव 6 जन मानसिया गामि दरसेनि हारसाफोरखौ जोबोद नायगोमो होदों भिडिअनि फुटेजखौ एसे नायलां हायोबा दम दंबा फेरेंगाया गुबुन हारिफोरखौ बैसागु मेथाइ खननानै खौसेथि बर' हारिनि गान खननानै मोसानानै गुबुन हारिफोरखौ नायगोमो हो दम दंबा जाबाय थानानिफ्राय खारबोनाय मानसि माब्लाबा पुलिसफोरा आंनाव नागिरना फैगोन न'फोरखौ जुदि सावना होलांनांगौब्ला न'खौ लांलाय बोरै लुनो हानो साला बै PCDC-ना CDTC-नि चेयारमेनफ्राबो माहाजोनसो होयोलै न'खौ जों गैयिखौ नायफिना न' हिसाबैथ' मोनथावथारगौना नोङो आइडि नाम्बार गैयालै आंहा बेवहायनो फुल जालांदों माबा बुं माबा मोनसे खायदा खालामनांगोन मेन्डेला फिसा गोनां सासे हिनजावा फिसा गोनां सासे सेंग्रा हौवाजों माबोरै गोसथोलायो बेखौ लानानै आं दोंसे खन्थाइ लिरनाय बेखौ आं आवरायनो नागिरबाय बुरि थाखाय सोरबा सासे थाबा राजखुंगुर होफैलै गसे रायजोफोर आंखौ रैखा खालामफै आं बेसेबां लांगोन दा आं 2 लाख लांगोन दा नोंथांमोना बिदि फांसन खुंबाय थानोसै मालायनो ज्राव हरबाय थानोसै खन्थाइनि मुङा देग्लाय बैसागुआवनो दुम फेरेरे दाखालि फागुन दानाव नोंनि मोदोमफ्रुफ्रु बिउटी पार्लराव अहाया मासाज खालामजानाया आबै आरो माइनाव मोनहा नुफैब्ला आंहा जारला जाथारगोन है बेफोरखौलाय मा गिनांगौ बे जाबाय नों आरो आंनि सेक्रेसिनि खोथा बेवहाय रावहाबो आरो जेबो बुंनो गोनां खोथा गैया नङा ना नाङाहाय आबौ आंहा माइरं जानायनि बाथ्रा दङ है जाम्बि मा नांगौ आं होगोन नङा ना मा नांगौ नोंलाय अब्ला आंनो जिन्सनि जेकेट आरो स्कार्फ लानानै फै आबौ बेफोरखौ आं जेबो मिथिला बै
नों बायनानै ला रां हरगोन आङो बेसे नांगौ सेरोजा हरगोन दे आं ओम शान्ति ए गसाय सिलिन्डारबाबो हिनजावफोरनोसो होयो रेशन कार्डबाबो हिनजावफोरनोसो होयो अरुणोदयबाबो हिनजावफोरनोसो होयो स्कुटि होनांगौबाबो हिनजावफोरनोसो होयो गासिबो हिनजावफोरनो होयो नालाय याव बांसिन दानिया ज्राव ज्राव हिनजावफोर फैग्रा जाबाय दा खालि बेफोरबायदि फांसन खुंदों मोसादों रंजादों जौ लोंदों बेफोरबायदि खालामबाय थाबा जोंहा जानाय नङा जों हौवाफोरा था न'आव ओंखाम संग्रा खामिहारायाव रुइदुब दुब आसिजों खुरजेर खुरजेर खालामजानाया फाग्लासो बिमायनो गाहामथार मोनदोंमोन आं मिसिब थाबना देहाखौ गथायदोंमोन बिखा फोनां फोनां नोंबो मासाज खालामदोंमोन जेनेबा बिबारि एमावसो सानैबो दङमोन दोनदोन संख्रि सोलायो बेखौ लांलाय मानो खैफोराव खोलैब्रा सिमांफुरियाव मौसुमि बारनि सिबखन्नायाव गोदना देमग्लाय देमग्लाय जरासे हांसो राजाया बिरबायदोंमोन नोंनि गन्थंजों गनाय स' हाङा आंनि दोंनैसो गोमोन दारिखौ फोरलाब फोरलाब बिरहोनाया गोरबोखौ आइखां बायखां जाहोदोंमोन साथा हमनानै देलाय देलाय बबेयाव थाङो नायफिना मानो नै सना देलाय देलाय बबेयाव थाङो नायफिना मानो सैत्र थांगौब्ला थांगौब्ला बैसागु फैगौब्ला फैगौब्ला हाथासे गोसोआ उरां फारां नेनानै थादोंमोन अरनि बिदुंजों लाहा आवलिनाय बादि आंनि रागथिजि सोलेराल' रुइलाङाखै नोंखौनो नागिरबायदों आगै नोंखौनो गोसोखांदों जिंगाबो सिखायामोन आंलै आगै जिंगाबो सिखायामोन नोंखौसो गोसोखांदों पाम्पसार बादि जोंनि सरकारा बेराम
भेन्सार बायदि स्कुल भेन्सार आगै बिफाङा बिबार लादों अखा हादैनि गाङा थफा गोसो नोंखौनो नागिरबाय थबसिजों लोगोसे साबा फिसाखौबो आं बावगारासै दै बाल्थिंसे खावब्लानो हेस फेस जाग्रा बोराया 20 बोसोरनि सेंग्रा जाथि बायदि जाथारदोंसै नोंबोथ' एसेल' समायना नंखाया फाग्लिया सानै फिसानि बिमाब्लाबो फिसाइ गोनां बायदि नुखाया बिखायाव नायबोला फागुन फागुन मोनलायलायो आयु एबारथ' नास्ता खाबा लागबो এই তুই নাস্তা নাস্তা কাকা नास्ता खावलाय बिलिरबोला दुफां दुफां नांलायो मेगनाव नायोब्ला बैसागु बैसागु बावगोमायो हाबाब सानफ्रांबायसै 10 बोसोरसो गदाय मानोथो हाबा जायाखिसैलै आं 이 가운데 뭐 보러살이 피아노 korto fonti fonti mor bukun mazat Mau las lagi dada. las korile no aru ei jo bonor waktu kene ke papo सयथिबो देग्लाय बारदै सिख्लाया बिमायनो बायदेमलाय सिदेमलाय जासोगारदों दाउ खौवौआबो गारां सोमाव सोमाव देंखोबोदों गोरलै बिलाइया खर' थिखं थिखं बरायदों हाबाब रंजालि बैसागु नों फैमारबायसो गनजरा नोंनि दैनि दोहो खानाय बिलाइ नोंनि आंनि नैथि खोन्दोखौ जाफुंहोनो गोजाम गलाखौ नागारना गोदान गला लुखांहोनो सिंखावरिनि खोमाजों खोमा बुंनाय बायदि देग्लाय बैसागुआवनो दुम फेरेरे खालाममारनो थेंक इउ बायदि गथा बिसिना होयो बेन्देलाय आंनि गलाखौ बिसिजोबला दे ओइ माहाजासे बिसिजोबलानो गोटा फैला आंखौ आंखौ गावहा लाइन मारिबाय थानानै आंनो सोहरनो नागिरदों फट' खेबनि स्वादखौ नाङालै फैला खेबनाङा आंखौ खेबनाङा आब'खौबो नाङा आब'आ गाव बिखौनो खेब ओइ बेन्देलाखौनो फट' खेब साला खेबनाङा स्वाद बेखौ बुनाङा बावथासो जागोन खोथाया आब'खौ हरफानांगौ बेनो आब'आ थांफाथारनांगोन थांफाथारगोनानो आङो